लोगोफोर आं दिनै खोन्थानो लादों पेटिएमनि एकाउन्ट गोदानखौ मारै खुलिनाय जायो। नोंथाङाबो जुदि पेटिएमनि गोदान एकाउन्ट खुलिनो सानदोंब्ला भिडिअखौ फारि फारियै जोबजासे नायलांदो, आबुङै मिथिनो हागोन। अब्ला थुदो लोगोफोर, दानिया मबाइल स्क्रिनाव गिबियावनो जों लोगोफोर दानिया आं प्ले स्ट'रखौ अपेन खालामबाय। प्ले स्ट'रआ गेवबाय। सार्च बाराव टाइप खालामदो दानिया प्ले स्ट'र पेटिएम फैबाय दानिया। लोगोफोर आंना पेटिएमआ अलरेडि इनस्टल खालामनानै दंखायो। आं दा बेखौ इनस्टल खालामथ'लिया। आं दानिया पेटिएम एपखौ अपेन खालामबाय। लडिं जादों। दानिया नै अपेन खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजाबाय। इन्टार मबाइल नाम्बार, बेहाय नोंथाङा मबाइल नाम्बारखौ इन्टार खालामदो, माबे नाम्बारजों पेटिएम एकाउन्ट खुलिनो सानदों। दानिया नैबे प्रसिड सिकिउरिटियाव क्लिक खालामदो। दानिया बेहाय मोननै अपसन नुजाबाय। फार्स्टआव दं फन स्टेट, सेकेन्डआव दं SMS। दानिया ग्रेन्ड पारमानेन्टआव थुदो। दा एलाउ खालामदो। दानिया OTP फैसिगोन। नोंथाङा जे नाम्बारखौ इन्टार खालामदोंमोन बे मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैसिगोन। दसे नेथ'दिनि OTPखौ। दानिया OTPखौ सोनानै होबाय। दानिया नैबे बाहाय मोननै अपसन नुबाय, बेहाय थुनो नांला। नैबे कनफार्मावहाय क्लिक खालामदो। अब्लानिया भेरिफाइड OTP जाबाय। अब्लानिया दानिया लेनदेन खालामनो हाबाय। गोसोब्ला नैबे नोंथाङा बेंकजोंबो लेनदेन खालामनो हाबाय, आरो खालामाबा नैबे स्किपआव थुदो। आं बे भिडिअ'आव मोनफा मोनफा बाहायनायनि सोमोन्दै लाबोजोबनो हानाय नङा। थारैनो बे भिडिअ'आ मोनफा मोनफा बाहायनायनि सायाव जोबोद गोलाव जागोन। बेखायनो आङो नेक्स्ट भिडिअ'आव लाबोनो सानदों।